bubagrani bisdi grade sipalan sanamna o ha chini se o ha chini se bubagra long live bubagra long live bubagra atai hapong bubagra হামবাই যতন তিনি 22 তারিখ রবিবার সারমালিও তিনি কাইসা দুতু ক্যাম্পিং শুরু খাইকা 43 মাইল হইতে বিলাদন হইতে চুরাতনের পই তাবুক কাকলাইফা বস্তি এরপরে 41 মাইল রাহিমচা পারো जों সকাইজাক তাবুক হুকাই অরব जों কাইসা জয়নিং প্রোগ্রাম খাইনা নাই দङ थाइरकरिनि बागै बाचा फां खालायसिनाय जों केम्पिं खालायमाबा ओंखाय चिनो केम्पिं को ताक तिनि फाइमानजा फाइका तिनि बरं गोनां अनरेबल एम सार कमल पलय ते डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बरं गोनां सार रंजित देबरमा ओंखाय ते कायसा वाइटिएम नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट पाथानलाल जमातिया ओंखाय ब्लक नि वर्किंग प्रेसिडेंट अशोक देबरमा ते कायसा हायनाहाय वाइटिएम नि ब्लक नि प्रेसिडेंट सपन देबरमा ओमफ्राय सेंट्रल नि डिस्ट्रिक्ट नि वाइटिएम नि कायसा सकजाक सुजो पाटाल जमातिया और सेक्रेटारि दङ कायसा वाइटिएम नि डिस्ट्रिक्ट नि चिनि बरं गोनां सार बाबुजित देबरमा ते चिनि अबजार्भार सार बरं गोनां चित्रमणि जमातिया ओमफ्राय बरक ताबो बरनो लामसगैनो हानाय बाबुनि बागै नरक जतन किसा जरार नासिंगै किसा बरन लामसौलायनाय ताबुक चिनरव कगनारनाय थाइसे थाइनै चिनि पलिटिकल डिस्ट्रिक्टनि बरम गोनां सार रंजित देबरमा बकक थाइसे थाइनै सावै एरपरे जरा कुबुनि बरन याफारजाकनाय हामबाय जतन ताबुक दिनै दूर टू दूर प्रोग्राम 18 मरा बिसि और दूर टू दूर प्रोग्राम पाइमानि परे जों दिनै गायसा जयनिं प्रोग्राम और जयनिं प्रोग्राम फाइमानजा थाइजासिनो अना दिनै सार कमल पलय बे बर दङ इउथनि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट दिनै पाथानलाल जमातिया बे दिनै डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि दिनै बाबुजित देबबर्मा बे दिनै 29 ख्रीष्टपूर्व अबजार्भार दिनै चित्रमणि जमातिया ते बतमतिनि ब्लक कमिटिनि वर्किंग प्रेसिडेंट अशोक देबबर्मा इयर्थ ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट सपन बरो बादे ते बचिन और चिनि आदं संतंगो चिनि हाते दफानि बागै हुयाचे एखाय सामुखाय दंनाय चिनि ताखुकते बुकुकसक जतननानै खाकतां हामबाय याफारो दिनै चिनि ताखुक समेन्द्रनि नेतृत्वे 14 परिवार 33 भुटार दिनै चिनि दिप्रामथाव जयन खायफैखा बुबाग्रानि खानसानि खरांनो याचागै दिनै ग्रेटार त्रिपुरालेण्डनि बागै बुबाग्रा चाया नों याखाय सामुखाय दङ अ सामुंनो हामजागै हातै दफानि बागै बुबाग्रानि वारियर रकबाय बालबाक्सा खाबाक्सा खायचबा खायनै हनै बरफ जोंबाय बाक्सा दिनै जयन खायफैखा बनि बागै चिनि डिस्ट्रिक्टनि उंगै जों चिनि बरफनो खाबाय खुबाय लांसगौ बहायगेनो जों फायनैयो तेबो चिनि ताखुकते बुकुकसं अ एरियानि फाया दंखौ ताबो बीजेपी खाय दंखौ ताबो सीपीएम खाय दंखौ बरफनोबो जों कबगौ फायदि जों जतन पालबाक्सा खाबबाक्सा खाय बुबाग्रानि एमां हातै दफानो मतांना हेरि बंखर तंखानि जोंबो बिनि वारियर उंगै सामुं तांलायानो नै आं डिस्ट्रिक्टनि उंगै कबगौ हामबाय आमनि सोंनायबो काहामथाय बुजोगै सायखनाय जेखाय बीजेपी नि बाना रमनाय ब फ्लैग रमरुई बिनि प्रफाइते दिनै चिनि त्रिपुरामथाव जयन खायना रनो लामसगौ दिनै त्रिपुरामथाव जयन खायना रनो जों लामसगौ बुबाग्रा लं लिभ बुबाग्रा की बुबाग्रा की बुबाग्रा की Pramotha long live,
BJP yakai fainai sini Tripura mata join khaini takuk jono lamsogo BJP yakai fai sini thansani marigo fainai rono takuk bukuk jono lamsogo Tripura mata long live Bubagarni BJP greater Tripura land sunam nai Bubagarni BJP greater Tripura land sunam nai Bubagraki Tripura mata ki Bubagraki Norok sini je BJP party no yakari phaimani Tripura mothawo norok ni je naharmu bobo haita bo boskangni salo jotno hambai angoro kita 18 mone ang emne jong party khaimani BJP khaimani balokha sound ko phadi balokha bolte agini sime bojotno simana sini obo je ani sini parami obo je chairman simana jotno simana ani ste hamna bobo hai kita asli dini bobo 30-35 বছর যাবতে আগে বিরোধী খাইতে বিরোধী খাইমানি ইয়া গলো তাবক নাহারাই নাইমানি ম যে চিনি সংদক চিনি দক খানো जों थांनानै बागै जों दिनै बबाग्राना जों हागै जों जे बबाग्रानि जे संदक जे दफा जों संग्रामना जों नाहारै जों तिसानानै बागै जों हामजागैनो आसो जाबते जों हाइया दंमानि जों ताबखा हामजागै चिनि तिब्रासा नि बागै जों हामजागै जों फाइजा non muk bo kami hinja चिनि म अबखैथ' रायहामसा खालायो चिनि आरो खोथा काजल सिमा nang BJP ni bo poto tongmani आं BJP नि तमने ब्लक इनभाइजार दंमोन blog advocate वार्किं कमिटिनि ब्लक इनभाइजार ताइ दंमानि मण्डल कमिटिनिबो मेम्बार दंमोन ni mungkai समेन्द्र देब्रमा के आं कोनो ini बबाग्राना हामजागै जों नाम थका जों दिनि बानाराव मोचों थेख्या गेटार माने चिनि नेत्री कासा दङ रिया देब्रमा बबो नाराय सुमतिनि बथर दं बबाया को बाहे जों सालाया खनै bosu butar phakya जों 14 फेमिली 33 बुटा phakya tene kita sagare nang boba hima tong khatini bobagrana banaram boy nang ko BJP party khaimani Angto kabe kena hamza kena fayu, boba kena langsung be hamza kena fayu ta. BJP tongpur norok tam khaimanga Tripura sa hamkorani bagai Kono khaimi ni pol plan te ni horbo thangai da hamno ba khalai da mano newan sukui phakata. ngata bok je bobagrana banaram man belai khin khatong thojakna paine chongmari rogo to koplai ngai no bobagra haino wan sukablena Joto ni bagina bukung barani bagina. nang ko poto tong Ang Mahila Muksani Vice President Mandal Komite ni member ni mungkai Priya Debrama. je joini khaimani o ja 18 morabo যতন হামবাই নরক যতন সাইমানো বুট 16 তারিখ নাই 21 তারিখ সিমি নোটিফিকেশন নংখা তাবো কোড অফ কন্ডাক্ট आं पुइला साउन तिनि तिप्रामा थावो चिनरनि मंगिया कामी ब्लॉक नि एडवाइजरी कमिटी नि बीजेपी नि एडवाइजरी कमिटी नि खरकसा आदं मेंबर समेन्द्र देबबर्मा ताई बुखु प्रिया देबबर्मा बरक 14 फैमिली नि 33 बुटार तिनि बुबाग्रानि लगे तंसिनाय बुबाग्रा बाय तिप्रामा थावो तंलायसिनाय थानसाव फायलायसिनाय पालखे ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि चबा खायसिनाय हनै बरक तिनि बुबाग्रानि बानारम फायजा ताखुकते बुखुक संग जे नाय तंनाय सोशल मीडिया ओ जराताय करिखा नरक नुखना बीजेपी रताबो बहाय अवस्था तका कृष्णपुर साबो बा जानाय बीजेपी नि आबो परंत सेताबो थिकरि खुबरक बरक न बीजेपी नि लीडर कतर रक त्रिपुरा म थानैया कंगो कलाई दङो जों बाय एलेनजों सिदि जों एलेनजों यागे जों पाइनायखा जों बीजेपी सरकार ताय तङै मानलिया बीजेपी सरकार कमाय थांनायखा जों बाय नरक एलेन्ज आंखिदे नै बोबाग्रा बार एकटा कक साइ दङो ओ थिनाङो चिनि त्रिपुरा सारकनो मु थांनानै लामा खलाय थांमाया सा बले केबु बाय ताय एलायन्स इंया नरक पालखे तिनि फाइमाबाय नरक आगे फाइमाबाय आसु के बुबाग्रानि फानबांखा दाबो बुबाग्रानि याको गलाय मा दङ बीजेपी बुबाग्रानो सापुं हरपुं
फं सारिदिबर फन खाय मा संगो बफोर एलायन्स सिनाय नों तामनां तिप्रा सारने ताइ तामनां ख अने बुबाग्रानो तावो फन खाय सिङै नां चिने कायसानो नांगौ चिने हा नांगौ तिप्रा सारो यगनानि नांगौ ग्रेटर तिप्रा लेन माननानि नांगौ आबोनि बागै खरकजा CPM ता तंसितोन खरकजा BJP ता तंसितोन खरकजा IPF ता तंसितोन फाइसिदे बुबाग्रानि लगे ताबुक नचिने पाइथाकनि लामा ताबुक नंलाय चिने पाइथाक जों यगनानि लामा आबोनि बागैनि जों ताबुक कामी कामी तिनि नरक खनागना तासिङो 18 मुरा BC अब 29 कृष्णपुर विधानसभा एलाकानि बिलादनपारा 41 माइल दाइनि नर राय हामसापारा गोबां मा जागोन चिनि वारियर्स लामा कचाल कचाल हिमलाय 15 किलोमीटर 16 किलोमीटर हिमलायमेन सावनि बागै तिप्रा सारनि बागै अ हानि बसारनो मोथांनायनि बागै हाके हिमलाय दङ सिङर तंनाय रक चिनि बकनि बागै प्रार्थीनि बागै साबो बुट बासना आबो कतरिया चिनि तिप्रा सारक ताबक खुद फियल जागना आबो सिफतर आबोनो नाहारनि जों ताबक दिनै चिनि दारा संखायगा चिनि बासै संखायगा बरक फाइमा बाय चिनि तेबो फानबांखा महाराजानबो तेबो फानबांखा अभाय केनो किछु दिन बिसिङनो कयेकटा दिन लेखाव इस्तनि नरक उल्टी गिनती सुरुङै थांगा कयेकटा दिन बिसिङनो चिनि कन्स्टिट्यूशन सल्यूशन चनो मारिनाय चिनि तिप्रा सार मोथां जागनाय अब लाइबुमा सिजागनाय नरक जातो तिप्रा मथाव तिनि तंनाय रक तिप्रा मथानि वारियर अंनाय रक नरंनि बुबुम गाहायनो रांचाकनि आइखरबाय सिजागनाय थिनाङो जों मताय चाय थाङो थै थाङैबो इमां चाय थाङैबो रांचाकनि आइखरबाय जों सिजागनाय चिनि हानम थाङै कलां थांमांका चिनि बुबाग्रानि लगे जों हिमि मानखा बुबाग्राय बाक्सा जों खरांथि साकानै आबागै बरक बाय जों हमनिनो तंनाय बरंनि सुके दुखे हमनिनो तंनाय हिनि बरकनो जों बुबाग्रानि खरसा वारियर रङै बरकनो जों लाम सगैनाखा नरगनो जतन हामबाय